मिस्टार BTY हेल' ब्र नामदों ना हेल' ब्र सोरमोनब्रा स्टाइल ब्र नामा ओइ दिनै बेलेग सानसे खामानि आरोना दिनै सानसे खामानि मावनानै ओमफ्राय जेबो होनो मोनैखाय दासो एलबि होब्रबबाय आङो जास्ट माबायनि थाखाय आरोना लोगोफोर WT फोरा खमायनि थाखाय एलबि होबाय आरोना आङो खालामदो दे सोर सोर दङ अनसुलि प्रडाक्सन लाइक दान आगैनो थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय आरोना बेनिफ्राय पुनमजि लाइक दान थैंक यू सो मच मोस्ट वेलकम मेरा एलबी में आप सभी को मैं समझा नहीं पूनम जी आप क्या बोल रहा है आज ना इतना काम करने के बाद मतलब किसी का एलबी में भी मतलब जाने के टाइम नहीं मिला पूरा काम में बिजी था इसीलिए मतलब मैं आज अभी मतलब एलबी दिया है लोगोफोर माने आं दिनै माने जेबो बिराद बेस्थ'मोन आरोना खामानियाव बेनिखायनो आङो रावनिबो एलबिआव थांनो हायासै आरोना बेनिखायनो आं दासो नेट पेकआ एभेलेबेल दं नालाय आंना बेनिखायनो आङो एलबि होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मैं एलबी करना चाह रही हूँ हाँ ओके ओके पूनम जी आप नो प्रब्लेम बेनिफ्राय समायना ब्रह्म हेलौ हेलौ मा खालामदों मुझे भी टाइम नहीं मिला ओके आप लोग तो मतलब घर में आराम से बैठ बैठ के घर का ही काम हम लोग का बेनिफ्राय लाइक डान थैंक यू सो मच लाइक होनायनि थाखाय मैं ऑन करूँ ओके आपका मर्जी आप आपका टाइम हो गया आप भी जा सकता है बेनिफ्राय समायना ब्रह्म ओरैनो दं ओंखाम ओंख्रि सङाखै नामा बेनिफ्राय बिशाल सनजित तला बेनिफ्राय मा खबर आगै सनजित जोमोना बसुमतारिया खबरा मोजाङानो थिगानो दङ दासान्दि थिगानो आरोना बेनिफ्राय सेरेब फाग्ला आं आर्मि बायनायाव बाब सोर जाखोलै बे सेरेब फाग्लायालाय बेनिफ्राय किसिको ब्लू चाहिए तो बोलो बेनिफ्राय समायनाया मा होनखो संनो नागिरदों दासो मा ओंख्रि संगोन बेनिफ्राय बिसाबा देन्जार मिनिमालै तिनतलाया राधे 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 पुनमजि राधे राधे लोंनोबा फैनो आं लोङालै राधे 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 पुनमजि राधे राधे बेनिफ्राय सेरेब फाग्ला मा होनदों बिशाल हाउ आर इउ ब्र नामदों राधे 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 होनदों थैंक यू सो मच थैंक यू सो मच सभी को मोस्ट वेलकम मेरा एलबी में बेनिफ्राय मानि मुनि आलु ओमफ्राय बिन भाजा वाव मानामुनि गोथाव मानामुनिखौलाय सोर खानाय नों खानाय नामा समायना ब्रह्म बेनिफ्राय नों बहानिमोनलाय बेनिफ्राय राधे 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 ओमफ्राय फाग्ला सेरेब फाग्ला आंनिया माबोरै जाखो सेरेब फाग्ला मा खालामदों कौन लाइक नहीं क्या लाइक करो प्लिज दोस्तों बेनिफ्राय राधे राधे बायनायसो बायनायसो क'क्राझारनि वाव क'क्राझारनि ओमफ्राय सेरेब फाग्लाया मा बुंखो सनजित ब्र सेरेब काप काबि जुदान काबि जुदि ना होद मैं सेरेब नाखाय रे मैं सेरेब खाबा नुवा रे बेनिफ्राय एनिवान लोगोफोर दे कमेन्ट खालामदो बेनिफ्राय माबोरै जाखो माथो सिरिस ना कमेन्ट थाबथाखो ना माखो ना सिरिससो आर्मि भाइसो एनिमि वाव एनिमि नों बिराद डेन्जार आइडि खुलिगासिनो नामा दासान्दि थेंक इउ सो माच बेनिफ्राय अन थेंक इउ सो माच थेंक इउ बेनिफ्राय अनरे नेग्लि बेनिफ्राय 61 थांबाय माथो आंखौ बारलांबाय बेनिफ्राय राधे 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 बेनिफ्राय मा होनना बुंदों बा
But Dari Tris, hello brother. Didi, how are you? कैसे है? विशाल बोला लाइक डान असल, थैंक यू सो मच लाइक देने के लिए। बारित्री बारित्री ना क्या दारित्री दीदी लाइक नहीं किया तो लाइक करो दीदी। बेनिफ्राय विशाल खाबी जुदी नाम यो ठीक हूँ ब्रदर, आप कैसे हो? हाँ मैं भी अभी ठीक हूँ। और आप कहाँ से है बोलो? बेनिफ्राय समायना अन थैंक यू सो मच समायना अन थानायनि थाखाय। समायना आईडी नांगौबा, किसी को ब्लू चाहिए तो प्लीज कमेंट में बोलो। आज मतलब मेरा एलबी ना 4 बजे और सुबह 8 बजे 2 टाइम था। अभी मतलब मैं काम करने के बाद मतलब मुझे एलबी देने के लिए टाइम नहीं मिला, इसीलिए आज अभी 7 बजे में एलबी दिया है मैं। ओमफ्राय ओमफ्राय नोंनाव आईडी दंना गैया? लाइक डान ब्रो, थैंक यू सो मच लाइक देने के लिए दीदी। बेनिफ्राय समायना नोंनि भिडिअ नायना होबाय दे आङो। गैबारा समायनानिखौ भिडिअखौ नायना होबाय दे आङो समायना। नोंनाव दंब्ला आंनोबो हर, ओमफ्राय आंनोबो आईडि हर नांदों जुम हरगोन दे आब' हरगोन। भिडिअ गोसोनि मन्दिराव ना बियो आरो विशाल सेरेब खाबो नाखि केला नांबायलै नै जोंना सेरेब फाग्लाया। आयु फादरसेल' माथो मोननै नायबायलै आङो दे निउ रमान्टिक सिदास होननायखौ। मोननै नायबाय आं बिराद ससे नोंनिया समायनानिया मोननै नायबाय दै समायनानि। ओमफ्राय दानबो जाबाय आरो ना, नायबानो जाबाय। जुमोना आब'निखौ नायनो दे, आंनाव मोननैल'सो आइडि दंलै, सोर मोनलांखो? जुमोना आब'आ मोनलाङाखै। बे ग्रह गाज्रिखौनो नायना होनोसै आङो दै, ग्रह गाज्रिखौ नायना होबाय आं। ग्रह गाज्रिखौ नायना होबाय दै। बेनिफ्राय मा होनना बुंदों समायनाखौ आंजों लोगो जानो थिननाव दाना। समायना नै जोंहा है सालावसो थांफ्लांबाय। समायना नै जोंहा आब' जुमुनाजों लोगो जादो। जुमुना आब'जों लोगो जा समायना, नोंनो ब्लु होना होबाय आङो। बेनिफ्राय आप कहाँ से हो ब्रदर बोल रहा है? हाँ मैं दीदी मैं आसाम से हूँ। और आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ। आसाम का आसाम से हूँ आसाम। ओमफ्राय सनजित लाइक दान आं बिजिथ' दे नांदो दे बेफोरजों कल रायलायदों होनदों नामा नोङो? दे जेबो नङा बिजिबा। बेनिफ्राय जोंना जुमुना आब'नि भिडिअ रानिं खालामदो दे आङो। बेनिफ्राय सेरेब फाग्लाया मा बुंखो? मुझे चाहिए ब्लू ब्र नांदो आरोना। अके ब्लु ना दे दिया। बेनिफ्राय जागोन दे जुमुना नांदो आरोना। ब्लु होबायमोन आङो। ब्लु होबाय। कमेन्ट मत काटो दीदी। गितिका नाम मिनिबाय गितिका। 3 मिनिट भिडिअ रानिं खालामना हरगोन दे, 1.5 मिनिट थांबाय। नै बिमा गया खावदो होननायखौ आरोना, बेखौ नायदों आरोना। बैनाय ना गोरिबा मिनिबायलै गुमै मा खबर? आं माने दिनै बिराद खामानियालै बेस्थ' एकदमबारे, बेखायनो आं माने नेट पेकआ एभेलेबेल दङ नालाय, ओमफ्राय बेखायनो दसे एलबि होसोब्बाय आरोना। बेनिफ्राय रिक्कि बसुमतारी खबर मोजां ना आदा होनदों। खबराथ' आंना मोजाङानो दासान्दि। ओमफ्राय नोंना मा खबर रिक्का? मा खबर नोंनिया? सेरेब फाग्लाया सेरेब नामदो आरोना। सेरेब फाग्ला नों बैसागुआव नोङो थिगसे बेलथायलायनाय लोगो जानाव फै। मुड अफ फैनाय आं नामदो आरो। अके गोरिब ब्रादार अके। बिसाला थिगसे मिनिबायलै टुनटला बिसाला। बेनिफ्राय रिक्कि जयनिं जादो दे होनना बुंदों नै जोंना बिसाला। बेनिफ्राय आब' जुमुना नै आब' जुमुना बे माबाखौ गिदिरखौ हरना ना बे माबाखौ मिनिनायफोरखौ। बेनिफ्राय
दारित्री ने दीदी के बोला प्लीज ज्वाइनिंग मी फ्रेंड। जो नया है मतलब दीदी के साथ भी ज्वाइनिंग हो जाओ। देखो मैं दीदी को भी ब्लू दे दिया। एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ, एक दूसरे के साथ जो नया नया है सभी के साथ मतलब जिसको नया नया देखा है ना इसके साथ फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ। आने फ्राय कि आनजा खाली संजय आनजा माने भात खावाना इटिया खायासे आनिफ्राय जुमुना आब'निया 3 मिनिट रानिं जालांबाय भिडिअआ ओमफ्राय आं दान खालामना होबाय आरोना। ओमफ्राय दान खालामना होनानै फैफिनबाय आरोना आङो। ओमफ्राय दारित्री दीदी आपका वीडियो में रनिंग कर रहा है, आपका वीडियो रनिंग कर रहा है। ओमफ्राय मोजां आदा आंनियाबो नावदारा अके। रिका नोङो बहानिमोनलाय? ओमफ्राय गोरिबा लाइक दानदों, थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय। बेनिफ्राय बिसाला मादों जयनिं जा नावदारा निउ निउ लोगोफोर जयनिं जा कमेन्ट खालामदे गाइस। आं ओंख्रि मोनबाय ना ओंखाम जानो लिंलायबायनो नै। बिशाल आदा आं खालामबाय नै बिशाल नोंखौ रिकाया माबा खालामबायनो लोगो खालामबाय। ओके ब्रादार बोल राय। आप दीदी आपका ना वीडियो रनिंग हो रहा है। बेनिफ्राय आं गलाघाटनि आदानो अके गलाघाटनि आं उदालगुरिनि। बेनिफ्राय सेरे फाग्ला मिनिबाय। ओमफ्राय कौन कौन है प्लीज कमेंट करो गाइस। दीदी आपका वीडियो रनिंग हो रहा है, 1 मिनट प्लस हो गया आपका वीडियो रनिंग। मैं आपका वीडियो 3 मिनट वीडियो रनिंग करके देगा आपको। फ्राई ऑन हु ब्रदर ओके ओके। फ्राई हम लोग का सीटस मैक्स वीडियो सपोर्ट आ रहा है। हेलो हेलो लाइक नहीं किया तो लाइक करो। हेलो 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 वीडियो सपोर्ट। हेलो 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 आपका नाम तो सीता ओनली सीता ही बोलेगा आपका आपका नाम को मैं ओके। सीतास मैक्स हेलो सीता मैक्स। दीदी आपका वीडियो 2 मिनट प्लस हो गया आपका वीडियो रनिंग हो रहा है। फ्राई ओके ओके नावदारना लाइक नहीं किया तो लाइक करो। फ्राई बी बर' ब्लग हेलो हेलो होनदों। जाय जायजों गोदान होदों लोगो जालायलाय नै आंबा दा आंनि लाइफआव जाय जाय फैदोंना सब बिसोर गोदान गोजा दिनैसो लोगो मोननाय गोजा आङो। बेनिफ्राय आं लेंहरगासिनो आरोना। ओमफ्राय वीडियो दीदी आपका एक दान हो गया। ओए रंग दीदी आपका एक दान हो गया और चेक करो आपका एक दान हो गया। और दोस्तों आप लोग ना कमेंट करते रहो ना, मैं मूड रखेगा मतलब मैं अभी खाना खाने वाला है, मुझे मेरा माने मतलब अभी मैं खाना खाने जा रहा है। लोगोफोर दसे दे गाओ नोंसोरो लोगो जालायलायबाय था, कमेंट खालामलायबाय था। दोस्तों आप लोग मतलब बात करते रहो एक दूसरे के साथ। मैं जस्ट खाना खाएगा अभी आएगा, अभी जाएगा अभी न्यू ये चला ये आया। सेरे फाग्ला ब्र' एसे हेन्देल खालामथ' दे आं ओंखाम जाखांगौ माने।
हाब खारजोब्बाय नामालै मानसिफ्रालाय ओंखाम जादों सनजितआ आंना खोन्थागासिनो नै जोंना बेनिफ्राय खारजोब्बाय महादेव की लादी ला दालि कन सोर सोर फैखो सोर सोर थांखो आयौ कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ सोर सोर थांखो हेल' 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 सोर सोर थांखो सोर सोर फैखो मिस्टार बिटिवाइ सोर सोर थांखो आङो सोरमोन इयो र' संजीत ब्रो कहाँ चला गया खाना खाने के लिए गया था मैं खारजोब्बाय नाब्रा मैं खाना खाने के लिए गया था दोस्तों कौन भाग गया बै सिमिन दैसायाव आंनि बे दुगैनाय दै गाथोनाव बेसे मोजां बेसे सुदेम देग्लायनि बैसागा बेनिफ्राय रितिया गै बहानिनो होननानै रितिया क'क्राझारनि होनदोंमोन नामाथाय ना मानि होनदोंमोन आयंआथ' नारेंखल बायदि बुखागोननो सोरखौ जों सानैखौ गल थाखाखानों मिथिबाय दसे रेस्ट लानांगौ दसे रेस्ट ला बेनिफ्राय खालामबाय आं तुमुना नाबदो नै ओमफ्राय नोंसोरखौ भिडिअ रानिं खालामनानै दे र' आङो रितिका नोंनि भिडिअ रानिं दे रितिकानि भिडिअ रानिं न' लिरनाय भिडिअ रानिं दे न' लिरनाय न' लिरदोंमोन लोगोफोर नांदों आरोना अय्यो मानोना सासा सिमिन दैसायाव थाबैनो खोन्थादों बेनिफ्राय र' थुनाङा जेबो र' बेनिफ्राय बाय सन्जित ब्र नामदों अके थेंक इउ स' माच दसे समब्लाबो आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय रितिकाया मोनदों गलपारानि आंहाबो नारगासिनो र' नेट स्ल' जाबाय नानि रितिका गलपारा मा गामि नावदो नै जोंहाबो गलपारायाव गोदो खुरमा दंमोनलै आंनि लोगो दं दाबो गलपारायाव गलपारा सेसाफानि होननायाव लोगो दङमोन ना गलपारा सेसाफानि हेल' हेल' टेस्टिं होनना बुंलाय हेल' टेस्टिं मा टेस्टिं सिलाय नै माबाना रिकाना दानजाबाय दे रिकाना मा होनदोंमोनलै नोङो गल गल मा ओय टेस्टिं बेटा टेस्टिंसो जोनो ना टेस्टिं दुबनि बरमातिनि आब' ना दुबनि बरमातिनो रितिकासो आब' नों रिकासो आब' आंनि मुङा ना मिनिबायलै नै रिता ना रिका रिता Yes, हेल' Hello.
बोलते ना चलेगा बुंदा आं सारापानियाव थांबाय थायो मालाबाफोर मालाबा ना नोंसोर जालांलागौमोन दे नों दे रायलाय दे होमबालाय नै नै बिजोबाखैबा दे जोबबाबो जायो थायाब्ला होनदों अके ओइ बावलायलांबायसो आङो बि अफिसियेलाव थां बि गैलालै आइदि गैला बि बर'नो हरखाजोबनायसो माथो गैला आंनाव आइदि मोननैल'सोमोन आं हरखाजोब्बाय माथो नोंसोरनो बेनिफ्राय दायो सोरबा आलारिनो दे रायलाय हेलौ नि गिदिवा पिस्तासो माथो दे ये हाथो खालामजोब्बाय नोङो बेनिफ्राय रिका जयनिं जानानै जों थेंक इउ स माच बेनिफ्राय इउसेल आलासि दङ नांदों जोङो आं बरपेटा रडनि नांदों आरोना अके लाइक दान जों थेंक इउ स माच जमुना जयनिं नांदों ओमफ्राय माइखौ जों फैसा मोनो नामा मोनो आंनिफ्राय खर'आव दै गोलैफैदों दैखौ जोङो फाना ओमफ्राय फैसा मेरला मोना मा जाखिले आंनि खर'आव दै गोलैफैदों ओइ आइदि हरलाय माथो मोनदों नायगिरनाया बाक्सा लामा होनानै आइदिया नोंनो हरखाजोबनाय आदि वेलकाम लोगोफोर नांगौ दे लोगोफोर सोब्रा लोगोफोर सनजित आइदि हर था बिसोरखौ आंनाव आइदि गैलालै जिमाव ब्रादार नोंनो हरखाजोबनायसै आं मोननैल'सो आइदि दं आंनाव आं आइदिखौनो खुलिनो टाइम मोनाखै जुमुना आइदि दंबा हरलाय दङबा नांदों नै जुमावा आंनाव आइदि गैलालै आं जुम हरखाबाय गैला आरोना ओमफ्राय गोदान आइदि खुलिबा हरगोन दे आङो गोदान खुलिनो टाइम मोनाखैलै खामानि मावबाय थानानै दासान्दि ओमफ्राय रिकानोबो आं हरखाजोब्बाय दै आंनाव मोननैल'सोमोन ना ने जोमाव अफिसियेल आदा नोंनिया जाला आंनि भिडिअ'आव SMS हर नांदों गैया आंनावनो नै जुमुना आब'नाव गैया आरोना ओमफ्राय होनदों लिकानो ब्लु हो नांदों ना सिरथामा आयो Nailah, kalian. Nailah, kalian. Nailah, minum kalian. Ika लोगो जादो दे आं जोंनाव आरोना जिमाव आदा खालामबाय खालामबायनो मालाबानो नेट स्ल' Narain mau sudah. Ada Kalian. Kalau aku nanya nggak asal bunda.
ओं जाय माने भिडिअ नायनानैसो साब खालाम दे नङाबा आनजाफिना भिडिअ नायनानै साब खालाम आरो मोनसे खोथा भिडिअफोरखौ साब खालामल' दोननाङा आरोना भिडिअफोरखौ नायलाबाय थानांगौ नङाबाथाय आनसाब जाखायो दे दाना इउटुबा माने मोनसे अफिसियेलि बुंखानाय होदों बेनिफ्राय माने सानफ्रामबो आरोना दे बाय दे इउटुबा दाना फिल्टार खालामनो मिथिबाय चेनेलफोरखौ जायफोर माने भिडिअ नायालासिनो खालि साबल' खालामना दोननाय दङ बेखौ इउटुबा आन खालामनो हाखायो आरोना इउटुबा मोनसे फिल्टार खालामगासिनो आरोना दायो दे बाय दे हेलौ गरसेरान मा खालामदों नै ओंखाम जाखाना दङ दोनथुलु गोरान मा खबर बि अफिसियेल लाइक खालामदो लाइक खालामफैबाय ओमफ्राय जोमाव अफिसियेल आंजों बे गेलेजा होनदों जोमाव ब्रादार नै जोंना जमुना आब'जोंबो लोगो जानांगौनो बेनिफ्राय जों जागोन दे आदा दाहाय नायनानै हरगोन आं आरोना ओमफ्राय जमुना लोगो जाहरग्रो आं टाइम गैयाहाय नों जोमाव जमुनाना 1K ओमफ्राय नोंसोर लोगो जाग्रोनांगोन आरोना बेनिफ्राय जमुना लोगो जाहर नांदो नै जोंना अफिसियेला ओमफ्राय रेखा लोगो जानो फैनांदो आरोना नै लोगो जालाय दे लुनाबाय आङो बेनिफ्राय रेखा दानो हर नङाबा बोरै लोगो खालामहरनो होनांदो आरोना ब्लु हो ब्रनो ब्लु होखाबाय जाब जाया आंजों नोंजों दै अफिसियेल जोमावनै फाग्ला आं लोगो जाग्रोनाय सनजित आं लोगो जाग्रोआलै होननांदों आरोना अके लोगो जाग्रानो आरोना जाय गोसो बे लोगो जागोन आं अके मा अके आंखौ दा थिनग्रो कहते दे राम राम क्या होगा आप लोग के साथ अभी दुनिया मतलब उल्टाने वाला है नोंसोर रायलायबाय था आं थांथ'नोसै नों अके जमुनाबो थेंक इउ स' माच आंनि हेल्पआव फैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय दसे समबाबो सापर्ट होफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा दानखो ओमफ्राय
हेल' दे कमेन्ट खालामबाय थालाय 1 मिनिट दे कमेन्ट खालामबाय था दे। निनिसा सानि दाना अराय समाव थागोन। बेनिफ्राय टर्चलाइट बन्द खालामबाय। मस्ट वेलकाम सोर सोर दङ वेलकाम। बेनिफ्राय थाथ' अके गोजोमाव बेनिफ्राय हेल' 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 बिशाला आंनि खि थोट्स बेनिफ्राय रिक्का जमाखौ थांगौ दै सोर सोर थांखोथाय नेट स्ल' दे एबार कमेन्ट फरायसै ओमफ्राय हेल' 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 होनदों अनु नाब्ले मा खालामदों मा ओंख्रि जानाय मा जोमावा दा नों जोमाव थांबायलै गैला ओमफ्राय लाइक सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना होदो लोगोफोर दिनै बिराद बेस्थ'मोनलां खामानि सामानि भिडिअ सिडिअ बानायनो मोनला लाइक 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 दोस्त लाइक करो दाबो नेटपेकआ 3 GB नेटपेक दं आंनाव आरोना दाबो 3 GB नेटपेक दिनै 3 GB नेटपेकखौ माबोरै फोजोबगोनथाय आङो नै हटस्पट सोलाबायबाय आं मानसिफोरनो नायनो हटस्पट आगारना होबाय आरोना आङो सोर लानो गोसो ला दे हेल' हेल' उनु मा खालामदों मा ओंख्रि जाखो खोन्थानोबो रोंला नामाब्रा 7 जन दङ लोगोफोर आंनि एलबियाव सोर सोर दङ कमेन्ट खालाम दे जाहाथे आं मिथिनो हायो आरोना आंनि एलबियाव उमुक उमुगा दङ होननानै आं मिथिनो हायो थिग बेबायदिनो कमेन्ट खालामो आरोना अब्लासो आं मिथिगोन ना सोर सोर दङ आंनि एलबियाव सोर सोर आंनि एलबियाव फैयो सोर सोर आंनि एलबियाव दङ अब्लासो आं मिथिगोन जायफोर दङ कमेन्ट खालामब्ला आंनि साबआ खमायसो लाङो मानोबा बुंलाय मिथियो बानावदों साबखौ SUB ल' लिर आरोना गोलाव लिरनो नाङा बे खमायनायनि मेन रिजोनानो जाहैबाय मा ओइ र' थांगोन बेनि मेन रिजोनानो जाहैबाय मा इउटुबा डे बाय डे फिल्टार खालामबाय दं आरोना इउटुबा दाख्लैनो मिटिं जादों मोनसे इउटुबा मोनसे मिटिं जादोंमोन बेनिफ्राय मिटिं जानानै मोनसे बेहाय बुंनाय जादों आरोना डे बाय डे फिल्टार खालामगोन आरोना ओंखायनो जायफोर माने मानसिफोरा आंनो आइडिजों साब खालामना बुङो ना आइडिजों साब लानायफोरा माने खमायलांगासिनो दङ बिदि आरोना मेन रिजोनानो जाबाय मा मानसिफोरा साबल' खालामसिगोन नालाय भिडिअखौ नायला बैनि जाउनावनो इउटुबा फिल्टार खालामो आरोना बिदि आंनाबो नै दिनै मथथे आंना 10 जन दिनै दासो 10 जन आंना आनसाब जादों आरोना बिदि बयनाबो आरोना नोङो जिखुनु नों मिलियन साबसक्राइबार गोनांनिखौ सार्च खालामनाय आं मैया सासे नायदोंमोन आरोना इना बिदिनो मिलियन साबसक्राइबार ना 1 मिलियनसो ना मा साबसक्राइबार दं आरोना हिन्दी बाला आंनिफ्राय सानसेयावनो 3000 4000 आनजायोनो आरोना इना बिनि मेन रिजोनानो जाबाय मानसिफोरा साबल' खालामना दोनो भिडिअखौ नाया थिग बेबायदिखौ इउटुबा आन खालामो आरोना खालाम दे मानोथो कमेन्ट थाबथाखो ना माखो आंनि भिडिअ गोदानखौ सोर सोर नायाखै प्लिज अन्नानै भिडिअ गोदानखौ नायना होदो नायजोबसिगोन आं होनना बुंदों आरोना बेनिफ्राय उनाव हेलौ खालि हेलौल' होनना बुङो ओमफ्राय मा खालामदोंखौबो खोन्थानो रोङा अन मा कमेन्ट दानोथाय माबाया उनुआ आं कमेन्ट दानबा बिराद बायोलै कमेन्ट दानबाथाय आङो उनाव कमेन्ट दानजोब्बाय आरोना
उन्दु नामा सोर दानखो कमेन्टखौ उनाव दानदों ने आं बिदि कमेन्ट दानबा बायोलै मिथिबायना एकदमबारे आं कमेन्ट दाग्रा मानसिखौ सैया आरोना मिथिना जाय मानसिफोरा माने मिथिनानैबो मिथियै बायदि खालामो आं बिदिखौ सैया आरोना बेनिफ्राय मिथियैफोरखौथ' मिथियोसै बिदि आरोना उन्दुमोनाथ' मिथिखायो होमबाबो कमेन्ट दानो आरोना आं बिदि मानसिखौ सैया आरोना आं डाइरेक्ट आरोना आङो सिदा आरोना गाज्रि मोननाय मोजां खोथा मोननाय खोथा गैया आं खिगासिनो होनना बुंदों आरोना नैबे फैबाय हिन्दीयाव ओंखायनो मोनसे काहावत दं आरोना दिल तो हर किसी के पास है लेकिन हर कोई दिल वाला नहीं है आरोना बिदि मेन आरोना बेनिफ्राय दायो आं कमेन्ट दानो होनना बुंदों आरोना मा नाम बुंदों मा मुद जाखो आसोल हेन्डसाम नामा माबा मुद जानाय आं दरजा मारिदोंमोन आरोना दरजा मारिदों बिसिना साफा खालामनो नागिरदों माने बिसिना सिङाव हाबनोसै माने कम्बल सिङाव हाबनानै गुलु गुलु रायलायबाय थानोसै आरोना नोंसोरजों उनाव थांबाय नामाब्रा उनाव थांखो ना नायखुमाना थाबाय थाखो उन्दुआ नायखुमाबाय थाबाय खोमा मा होनखो होननानै मा टेनथला गेसा हमबायलै नै जोमावा बायलायफैबाय दायो माबाया उनाव आंखौ रागा जोंबायदांलै बिसाल आं माने डाइरेक्टलि आं जावखायो आरोना ओमफ्राय बिदि कमेन्ट खालामदो सोर दं लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामदो 10 दिननि उनाव र' आइडि बानायगासिनो आङो गोसोनि अखोराङाव मानो गेलेफैयो नों पुर्निमा अखाफोर गोसोनि आयनायाव मानो जाखांफैयो ला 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 नैलै जा मिनिबाय दासो ओंखाम जाखांदों आसोल दारा मा ओंख्रिजों जाखो आसोल बिसाल टेनथला गोरान बोरसि बेनिफ्राय मानो मिनिखो बिसाल दासो ओंखाम जाखांदों होननानै मिनिबायलै बिसाला मा ओंख्रिजों जाखो मा ओंख्रिजों बिसाल टेनथला टेनथुलखो आयु साथाम दङ कमेन्ट खालामदो दे
सोर दं दे कमेन्ट खालामदो। साथाम दं आरोना, ओमफ्राय साथामाव दाबो रावबो कमेन्ट खालामासै। बेनिफ्राय नै सोदोमस्रि आब' होनदों हि आगै सना फिथर नामदों आरोना। हेल' आब' सोर दं नामदों आरोना। मायाव एलबियाव ना मिथियालै सोर दंथाय, साथाम दं माथो। साब्रै जाबाय नोंजों सोर दंथाय मिथिया। साब्रै दं जिखुनु कमेन्ट खालामाखै आरोना। ओमफ्राय आब'ना एलबिया माथो नोंना टाइम जाबायमोन, ओमफ्राय दिनै होला नामा आब' नोङो? आङो ना दिनै सानसे खामानि मावदों आरोना, ओमफ्राय खामानि मावनायखाय सोलाबाखै आरोना। ओमफ्राय ओंखायनो WT खमायगोनदां बेफोरबायदि साननानै, आरो नेटपेकआनो 3 GB गाहाम दङ। नेटपेक मा खालामगोन 3 GB गाहाम नेटपेक होनानै एलबि होबाय आरोना, दासो होसाबलाबायबाय आरोना आङो। ओमफ्राय कमेन्ट प्लिज कमेन्ट खालाम दे लोगोफोरजों। आब' लाइक होखोबा लाइक होना होदो। जाय कमेन्ट खालामो खालामगोन, जाय कमेन्ट खालामा खालामा आरोना। न' टेनसन न' प्रब्लेम। दिल हारखिस गासैबोनाबो गोसो दङ आरोना, नाथाय गासैबो दिलवाला नङा आरोना। ओंखायनो आरोना, जुदि गासैबो मानसियानो दिलवाला मोनब्ला मा लांखनो गासैबो धोनि जाजोबसिगौमोन आरोना। बेनिफ्राय अनुसना थांबाय नामा आगै होनांदों, थांबायदां मिथिया। बेनिफ्राय ओंखाम जाखांना होनोसै ना दाना। अके आब' मा ओंख्रि ओमफ्राय दिनैलाय ओंख्रिया? होनांगौ आगै सामफ्रामबो नावदा होनांगौ। ओमफ्राय आंना टाइम मोनालै, जों सेंग्रा मानसिना। जों सेंग्रा माने जेनेबा बेलेगना आंना टाइम मोननो नागिरा ना। आं बिराद खामानियाव बेस्थ' आरोना। ओमफ्राय दा नोंसोरना टाइम मोनो आरो आब'मोना। ओमफ्राय जायफोर माने कलेज थांलाय फैलाय, कलेजाव थाङो फैयो बेफोरबायदिना स्टुडेन्टफोर, बेफोरबायदिया टाइम मोनो आरोना। दा जोंफोर बायदिया जाबाय आनफोर आरोना, जोङो खामानियाव बेस्थ' जानो गोनां जायो आरोना। फिउसारखौ साननानै आरोना आब', नङाबा आरो। बेनिफ्राय अन दे आगै खोनासंबाय थागोन आंनाव बुंदों। अके दहायनि अनलासो आगै सना फिथरनो अनला ओंख्रि आरोना। अनला गोजा नामा आब'? दे नोंनो कमेन्ट खालामबाय था। 10ता आइडि बानायगोन आं र', एकदमबारे टाइम मोनबा। 10ता आइडिखौ नोंनो 10ता आइडि हरगोन आङो आरोना। 10ता आइडिजों नोंनि भिडिअखौ रानिं खालामना हरजोबगोन आङो, टाइम मोनबा आरोना। आं दानो आइडि बानायथ'वाखै, टाइमखौनो मोनाना। बेनिफ्राय पापर फाजासो नामदों आरोना। गोथावानो बिदिनोसै आगै सना खामानिफोरालाय नामदों आरोना। माने सिख्ला मानसिफोरा एसेबाबो फ्रि जायो आरोना। माबोरै होनना बुङोब्ला, जेनेबा फुङाव सिखारनानै ब्रास सार्स मारिबाय, सिला आरि सिबबाय, ओंखाम संबा संबाय, साहा फुदुंबाय जाबाय माबाय, एसे एनै खामानि मावबाय जोब्बाय, दसे थाथ'लायबालाय 12तानि ओंखाम ओंख्रि संबाय, बेनिफ्राय जाबाय थाबाय, बिदिनो बेलासियाव फ्रि जायो आरोना। ओमफ्राय आरो ग्रोब मोनानि ओंखाम संबाय। सिख्लाफोरनिया बे आरोना। दा जों सेंग्राफोरनिया खायसे खायसेना जेनेबा एकदम खामानियावनो बेस्थ' जायो आरोना। खायसेना फ्रि खायसेना बेस्थ'। गासिबो हारखिसिगा लाइफ समान नङा आरोना, बेलेग बेलेग जायो आरोना। बेनिफ्राय बिशालाव थांबाय नाब्रा ना नायखोमाबायसो थाखो ना थांखोसो? 8:30 मोननोसैदां आङो। साथाम दं आरोना, साथामा थाबाय थाथोंसै। बेनिफ्राय रिका सोदोमस्रि आब' बेक खालामफिनदो होनना बुंदों आरोना। नै आब' सोदोमस्रि बेक खालामफिननांगौनो। बेनिफ्राय आब' सोदोमस्रि नोंनोबो ब्लु होनोसै आं, नै ब्लु होबाय आरोना। सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर।
जिंदगी कफे कफे दम मेरी हालत में सा मैं कुछ कर नहीं कर सकता ला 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 और तुम बेनिफ्राय दाहाय होगोन ओंखाम जानो दे अके अके बेनिफ्राय अ दे होनदों ओमफ्राय आं आंबो दं दे होनदों आरोना अके दे जोंहा जुमुना आब'जों दसे रायज्लायनोसै ना ओमफ्राय जुमुना आब' मा खबर नोंना दे नोंजोंनो रायज्लायनोसै मा खबर ओमफ्राय रिका मा खालामदों मा ओंख्रि जाखो दे सोर सोर मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो जुमुना आब'खौ नायनोलां र' माबायदि मोजां मा ओंख्रि जाखो आब' जुमुना मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो आब' मा ओंख्रि जाखो सोर सोर दं कमेन्ट खालाम दे दालि आलु भाजा आरोना अ दालि आलु भाजा गोथावआनो ओमफ्राय आहा दं ओरैनो होनदों ओमफ्राय मा ओंख्रि जाखो नोंसा रिका जुमुना आब' मा मावबाय दं दासान्दै दालाय मा खालामदों दायो उन्दुबाय नामा आदाया बहानि होनदों आं उदालगुरिनि आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय मेन उदालगुरि टाउनावनो आरोना बेनिफ्राय जुमुना आब' आदा सनजया जानाव फैखांबाय आरोना आंखौ लांनो खेनसे फैदोंमोन आं आदा सनजयमोनाव बेरायनो थांबा आरोना आं उदालगुरिनि भैरबखुन्द'आव सोरबाफोर भैरबखुन्द'आव फैयोब्ला खबर हरबानो जाबाय आंखौ लोगो मोनगोन आरोना उदालगुरि भैरबखुन्द' पिकनिक स्पटआव फैबा आंखौ लोगो मोनगोन बेनिफ्राय आब' सोदोमस्रियाखौल' नायबाय आरोना आब' सोदोमस्रि ओंखाम जानो होननाया ओंखाम जाबाय नामा उन्दुनोसै नामदो आरोना अके ओमफ्राय आब' जुमुनाया हाबा जाबाय ना साबा दङ साबायाव साथाम कमेन्ट खालामबाय दङ मा सेलेदा एफा गोबाव गोबाव कमेन्टफोरालाय लोगोफोर कमेन्ट खालामदो दे मा होनना बुंदों आं जाथ'वाखै होनना बुंदों आरोना अके ओमफ्राय दे थाब थाब कमेन्ट खालामलाबाय दे जानला मोनला कमेन्ट हरलाबाय मा गोसो माबाफोर एनि कुइसनफोर दंब्ला माब्लाबा फैबा लोगो हमगोन आरोना अके जागोन दे बेनिफ्राय दे सोर सोर मा बुंनो हाबा जाबाय होनना बुंदों आरोना अके मोजां बेनिफ्राय राव फैया माने बुजियासै आङो आंनि भइसखौ मोनाखै नामा
अनलि जास्ट 10 मिनिटनि उनाव दोननोसै आरो ना दे 10 मिनिट थाबावनोसै आङो 10 मिनिटनि उनाव दोननोसै 10 मिनिटनि उनाव दोननोसै आंबो बेलेग गुबुनफोरनि एलबियाव हाबहैनांगोन नालाय जास्ट 10 मिनिटनि उनाव दोननोसै आरो ना सेभेन्टिन जन लाइक खालामबाय आरो ना सोर साब्रै दङ साब्रैयाव ओमफ्राय जोंना जुमुना आब' ओमफ्राय रिका सानै कमेन्ट खालामबाय थादों बेनिफ्राय सासेया जाबाय जोंना आब' सोदोमस्रि दङ साथाम ओमफ्राय सासे सोर दंथाय ओमफ्राय सासे थांलाय फैलाय जाबाय थादों आरो सोर दङ कमेन्ट खालामदे जाहाथे आं मिथिनो हायो आरो ना आंनि चेनेलखौबो शेयार खालामना होनांगौ आरो ना अके आं शेयार खालामखायो आं शेयार खालामखायो आरो ना आं सापर्ट खालामखायो दे आं गासिबखौबो गगा मोननो नागिरदोंलै गन्थंफोरानो रानस्राव मोनजोबदों दिनै आब'ना नोंना चेनेल माथो ना मनु जानांसिगौमोनलै आब' भिउफोरा बेसे थांखो माबाया WT आ बेसे थांखो वान दे बि ग्रह गाज्रिया ना बारायनांगौमोनथ' मानि एसेबां खम बारायदों सोर साब खालामाखैमोन दहाय कमेन्ट हरदोंना नोंखौ दहायो नै आब' माबाया नोंखौ ना र' रावा फैया आदा सोरमोनलाय र' सोरबा कमेन्ट नोंखौ सोरबा राव होदोंमोनथ' आरो बावबाय आङो सोदोमस्रियाबो बेक खालामफिनदो नै रिकाया नोंखौ रिकायासो राव होदोंमोन नोंखौ दहाय बेक खालामफिनदो होननानै थेंक इउ स' माच सोरबा लाइक होबाय आरोना थेंक इउ स' माच रोजा रोजा साबायखर अराय सम इसोरनि आसिरबाद मोनथों दिल तो हर किसी के पास जमुना लोगो दं आंजों नावदों जमुना आब' नै लोगो दंना गैयानो सोदोमस्रिया सोंदों आरोना जोंना आब' कमेन्ट नाय दे रन अके थांबाय नामा नामदों आरोना जुमुना आब' थांखो ना माखोथाय मिथिला दै दंमोन दंनायालाय आब'आ जुमुनाया दंमोन थांगोन ना माखोथाय दङ नै र' दे नायग्रोनि आगैनाव दं अके दं नै जुमुना आब' सोदोमस्रि आब'जों लोगो जागोन ना जायाखै आं सोंदों आरोना रिकाया औ होनना बुंदों आरोना नै गेम मैक्स ही नाम है मोस्ट वेलकम मेरा एलबी में आपका स्वागत है बेनिफ्राय सोदोमस्रियाबो लोगो खासो होनना बुंदों आरोना प्लीज बाय कर मेरा केरेवादो मतलब एफ गेम मैं समझा नहीं मेरे अरे तो समझा नहीं मैं बेनिफ्राय थांबाय कमेन्ट एलबी अन खालामनोसै दे र' थांबा अके सोदोमस्रि अके दे प्लीज बाय कर दो एफ गेम
देखो एफ गेम में आपको सब क्या है। और आपका वीडियो में बाद में देखता हूँ, ओके। लाइव बंद करने के बाद। और एफ आप भी मुझे सपोर्ट करो, आप भी मुझे सब करो। देखो मैं आपको सब क्या है, आप भी मुझे करो। आप भी मुझे करो। हाँ, ओके ओके ओके। मेरा वीडियो प्लीज़ बाय कर दो, ओके। देखो एफ में आपको भी सब क्या है। बेनिफ्राय फैदो जोंहा दाहाय आथासाव। अके अके थांगोन दे, आब' थांगोन, सोदोमस्रि आब' थांगोन। बेनिफ्राय आं सोनावदों आरोना। अके आं सोनावदों। ओमफ्राय बिदां बसुमतारी आब' माखो हेल' हेल' फंबाय। लाइक दान, थेंक इउ दान खालामनायनि थाखाय। बेनिफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। नांगौबा बुं। आब' सोदोमा थांबायना, ब्लुखौ बोखारबाय आङो। बेनिफ्राय ब्लु नांगौबा ब्लु होबाय आङो। बेनिफ्राय दोस्तों कौन है प्लीज़ कमेंट करो। बेनिफ्राय एफ ब्रो आप कहाँ से हो। बेनिफ्राय आब' अनन थेंक इउ सो माच अनन थानायनि थाखाय। आंना मेरा एलबी टाइम ना सुबह 8 और शाम को 4 बजे में था। और आज मैं इतना काम में बिजी था, इसीलिए मैं आज 7 बजे में एलबी क्या है दोस्तों। बेनिफ्राय आब' बिदां मा ओंख्रि जाखो। बाय एफ गेम मैक्स। आप भी मेरा लॉन्ग वीडियो देखो और लॉन्ग वीडियो देख के कमेंट्स करके जाओ। मैं भी आपका वीडियो बाद में एलबी बंद करने के बाद आपका वीडियो में देखेगा। बेनिफ्राय आं ओंखाम जाहैनोसै लोगोफोरनो। अके रिका आब' ओंखाम जाहैदो। बेनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि एलबियाव फैनानै गोबाव एक्सपिरियेन्स खालामनानै आंजों हेल्प खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच। बेनिफ्राय जन ब्र लाइक दान, थेंक इउ स' माच जन लाइक होनायनि थाखाय। मस्ट वेलकाम आंनि एलबियाव। मा खालामदों ब्र दायो। बेनिफ्राय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो। ओमफ्राय आब' बिदाङा बुंदों फान्थाव फाजासो फंबाय होनहरदों आरोना। अके ओमफ्राय जेबो ओंख्रि गैला नामा दालि सालि। बेनिफ्राय कौन है सेभेन जन दं। सोर सोर दं कमेन्ट खालाम दे। सोर सोर दं कमेन्ट मिथिगोन। कौन है प्लीज कमेंट करो तो मुझे पता चल जाएगा। आप लोग की कमेंट से मुझे पता चल जाएगा वो पर्सन मेरे एलबी में है ये, इसीलिए सभी लोग कमेंट खालाम। गा गोदान दंबा लोगो जादो होनना दाना नै जन ब्रादारजों लोगो जादो। सोर सोर गोदान दङ नै जन ब्रादारजों आं जन ब्रादारनो ब्लू होबाय। कौन नया है दोस्तों, एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ, एक दूसरे के साथ बातचीत करो, फ्रेंड हो जाओ। डाइरेक्ट सातनिफ्राय थिनिल' आरोना, साब्रै गायब। सोर सोर गोदानफोर लोगो जानै जन ब्रादारजों। बेनिफ्राय जन ब्रादार मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहरदो। बुहुद स्ल' माथो दिनै कमेन्टआ। मालाबा दिना कमेन्टखौनो फरायख'नो हाया, दिनै बुहुद स्ल'। आरो जास्ट आं 5 मिनिटल' होनोसै आरोना एलबि। 5 मिनिटसोल' एलबि होनोसै। बेनिफ्राय नेट गल जादों आसोल दं ओरैनो उन्दुना। नेट गल जादों ने। नेटआ आं माने हटस्पट होदोंना, कानेक्ट जादों खोमा। अके मा ओंख्रि जाखो। जाथ'वाखै। अके मा ओंख्रि संखो। कमेन्ट गाय प्लिज कमेन्ट। सोर सोर दं कमेन्ट गाइस। कौन है प्लिज कमेन्ट मी।
गोबां मानसिया अनलाइन दङ थेवबो एलबिआव फैयाखै आरोना गितिकायाबो अनलाइन दङ थेवबो फैयाखै आरोना बिसोरो थेंक इउ स' माच आंनि एलबिआव सोर दङ आरो सोर सापर्ट खालामबाय दङ सोर कमेन्ट खालामो थेंक इउ स' माच आरोना गासिखौबो बेनिफ्राय नै जन ब्र आं लोगो जादे होनदों आरोना जन ब्र नै जोंना जुमुना आब'जों लोगो जा आरोना जुमुना आब'जों लोगो जा जन ब्र ओंख्रि बादों दिनै अके ओंख्रि गैयामोन जाहाबो जोंहाना आलु भाजा सासेनि थालिर फिथाइ आरोना भाजा बेनिफ्राय खुदुना मैसुं भाजा बिदिसोमोन आरोना जोंना दिनैनिया मानसिफोरनि एलबिआव खारजोब्बायलै आसोल मानसिफोरा आंलै खारजोब्बाय मानसिफोरा गैला नै एलबिआव खारजोब्बाय अनन थेंक इउ आंबो दोननोसै जास्ट 2 मिनिट आरोना 2 मिनिटनि उनाव आंबो दोननोसै दै 2 मिनिटनि उनाव एलबि दोननोसै बेनिफ्राय जाय बिथांमोना आंनि एलबिआव फैनानै आंखौ सापर्ट खालामबाय हेल्प खालामबाय बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच आरोना ओमफ्राय आंबो बिथांमोनखौ सापर्ट खालामहैगोन आरोना थेंक इउ स' माच बेनिफ्राय दिनैनि एलबिखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आङो ओमफ्राय लोगोफोर दायो सोर दं खेनसे कल खालामस्रादो आरोना दे बिदाय लालायदो जुमुना आंखौबो लोगो खालामदो आं बेग हरगोन आवदारनानै बिदाङा बिदाङा बेग हरगोननो लोगोफोर सोर दं खेनसे बेग कमेन्ट खालामस्रादो आरोना बेनिफ्राय दे होनबालाय नावदों अके बेनिफ्राय आंबो सापर्ट खालामगोन आरोना बयखौबो जाय आंखौ सापर्ट खालामो बेग बिदि आरोना एक दुसरेखौ सादाना लोगो जालायलायनांगौ सापर्ट खालामलायनांगौ आरोना गावजों गाव होमब्लासो गासैबो जौगालांगोन आरोना बेनिफ्राय होनदों बिदाङाबो बाय बाय सि इउ एगेन फिर मिलेगा नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन गाबोन लोगो मोनगोन ओमफ्राय जुमुनाबो थेंक इउ स' माच बिदाङाबो थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच आरो एनि आदार पार्सनसो दङ आरोना थेंक इउ स' माच गासै अल फ्रेन्ड आरोना बेनिफ्राय गासैखौबो थेंक इउ स' माच अल फ्रेन्ड नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन आरोना गाबोन लोगो मोनगोन ओमफ्राय गुड नाइट आरोना स्लिप विल लोगोफोर स्लिप विल सभी लोग को स्लिप विल आरोना अच्छा से सो जाना बाय बाय जुमुना आब' बिदाङाबो बाय बाय साथाम दंमोन दोननोसै दा आङो दे बाय बाय होनहरदो लोगोफोर दिनैनि थाखाय आरोना दिनै सानसेनि थाखाय दा हरसेनि थाखाय जुमुना आं सापर्ट खालामबाय आंखौबो सापर्ट खालाम नावदोनै जुमुना आब' नोंखौ जना साब खालामबायनो आरोना ओमफ्राय नोंबो
जनखौ बेग साब खालामो आरोना। ओमफ्राय बिदाङाबो अन होनना बुंदों। जुमुनाबो नोंखौ सापर्ट खालामबाय ने जना। आबो बिदांना बेसे बिदांना आब'ना बेसे थाङो नायनो र'। 480। गोथाव गोथाव संनो रोङोलै आब'मोना। साब्रै जाफिनलायबाय। थेंक इउ स माच आरोना लोगोफोर गासैखौबो लोगो मोनफिनसिगोन। ना मा बुङो लोगोफोर? आब' अके आब' बिदां बाय बाय। बाय बाय। टाइमानो मिगोन मिलायनो नागिरा माखो टाइमानो मिलायनो मिलायनो नागिरा ओंलै आब' मा होनना बुंनो। आंनाबो टाइमानो मिलायनो नागिरा। आंना इलेभेननो सारिथायावसोमोन ओमफ्राय दिनै खामानियानो टाइम मिलायासै आरोना। टाइमा मिलायनो नागिरा ओमफ्राय मी एंड माय ब्लड थैंक यू सो मच मोस्ट वेलकम मेरा एलबी में आके लाइक करने के लिए राधे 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 राधे। आज ना काम करके मतलब मेरा एलबी का टाइम ही मतलब ये हो गया था, इसलिए पार हो गया था, इसलिए मैं आज अभी लेट से एलबी दिया है। रीना जी राधे राधे। बोलो रीना जी, क्या सब्जी खाया है अभी? और राम जी का एलबी से भाग के आया है इधर। मैं अभी एलबी बंद करने वाला हूँ। रीना जी राधे राधे। बोलो रीना जी, क्या सब्जी खाया है? ए, कौन सा सब्जी खाया है मोटी जी? ओ मोटी जी राधे राधे। सब्जी नहीं बोलेगा, सब्जी नहीं बताएगा। चलो मत बताओ, आपका सब्जी में नहीं खाएगा। ओके पूनम जी, थैंक यू सो मच मेरा एलबी में आके मुझे लाइक करके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। और सभी फ्रेंड को बाय बाय, सी यू अगेन, फिर मिलेगा दोस्तों। मैं अभी मैं बंद करने वाला हूँ। थैंक्स ऑल फ्रेंड। राधे राधे। बाय बाय। राधे राधे
राधा रानी का कृपा हो जाए सभी के साथ। बाय बाय। चलो अभी जाते जाते एक गाना गा के जाओ मोती जी। तो चलो पूनम का एल्बम में, चलो पूनम का एल्बम में।